माथाइनि 24 अध्यायनि 32 ओरै 35 सिमखौ जोङो नायनि माथाइनि 24 chapter 24 verses 32 to 34 24 बालाबनि 32 सारिनिफ्राय 35 सारिसिम दुम्ब्रु बिफांनि फिदिंनाय बाथ्रा दुम्ब्रु बिफांखौ नायनानै सोलोंदो जेब्ला बिनि दानायफ्रा गुरै जानानै रोदोमखाङो अब्ला नोंसोरो मिथियो गोलोम बोथोरा सफैबाय बेबादिनो जेब्ला बेफोरखौ जानाय नुगोन अब्ला मिथिदो बे समा खाथिसै आरो सफैखाबाय नंथारगौयै आं नोंसोरखौ होनो बे फिरिनि मानसिफ्रा थैजोबा सायावनो बेफोरो जागोन नख्रां आरो बुहुमा गोमोरगोन नाथाय आंनि बाथ्राफ्रा माब्लाबाबो गोमोरनाय नङा बेनो इसोरनि बाथ्राया आरो गांनैनि फिथर 2 फिथरनि 3 बालाबनि 9 सारिखौ आङो फरायनो हास्थायदों 2 फिथरनि 3 बालाब 9 सारि खायसेया सानो फोरबोआ गावनि समाय लानायखौ मावनायाव गोबाव खालामबाय नाथाय बे नङा बियो नोंसोरखौ सैसोनानै थादों मानोना बियो सासेखौबो संहार जाजानो हास्थाया बयखौबो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो सोलायनायखौ हास्थायदों आरो 1 तिमथिनि 2 बालाबनि 4 सारिखौबो जोङो नायबावनि 1 तिमथिनि 2 बालाब 1 Timothy chapter 2 verse 4 आरो इसोरनि हास्थायनाया बेनो साफ्रोमबो मानसिया बासायजाथों आरो नंगौखौ मोजाङै मिथिदों हालेलुया बेयो इसोरनि गोथां बाथ्रा जोङो बेयाव बिजिरनानै नायनि उननि सेसनाव जोङो बुंलांबावगोन जे सोरगो रायजोआव जों माब्रै सहैनो हागोन गोबांनियावहाय सन्देह दं जानो हागौ रेपचार जामारोब्ला आं थालांमारगोन नामा एबा आं जिसुखौ फोथायो नाथाय माब्लाबा समाव आङो सोरगोखौ मोननाय नङा मोनो सन्देह दं बे सन्देह थानायफोरखौ जोङो बाइबेल पद लायै लायै जोङो मिथिहोगोन आरो आङो दिनैनि बे समावहाय बेखौनो बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर नैबे मुगायाव गोबां मण्डलिफ्राव गोबां प्रग्रामफ्राव जोङो सावरायनो जोबोद इमारजेन्सि एबा गोनांथारसिन जानानै दं बे जाहैबाय एन्ड टाइम जोबनाय बोथोरनि सोमोन्दै गमामायैनो जोङो सावरायबाय थानो गोनां जानानै दं आरो जोङो मिथिनो गोनां दं जे बे रेपचारा माबादि जामारगोन ख्रिस्ट'जों अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर बे बिसयखौ मिथिनानै लानाया मोजां आरो जोंनि न'खरावबो सोरबाफोर जोंनि बिफाफोर एबा बिसाफोर मिथिया जानो हागौ जे सानसे संसारा जोबमारगोन नायदोंमोन सासे प्रिचारा बुंदों नैबे टाइमाव हागौमानि एन्ड टाइमनि सोमोन्दै जोबनाय बोथोरनि सोमोन्दै बांसिनै जोङो मिथिहोनो गोनांसै होननानै दा बे बिसयखौनो जोङो दिनै नोंथांमोननि मण्डलियाव खोन्थानो फैबाय नोंथांमोना मिथिखायोब्लाबो फै जों ज'यै सावरायबावनि आरो जायफ्रा मिथियाखै बिसोरनोबो जों खोन्थानि आरो जोंनि गेजेरावबो सोरबा बेफोरखौ गुरुत्त लायै फिसाफोर बिफाफोर एबा बिमाफोर दङब्ला बेखौ गुरुत्त लानायनि सम जाबाय आंनि बिसायजों आरो आंजों लामायाव जों रायलायबोदों सावरायबोदों माबादि जाथाय जागासिनो दङ नाथाय जोंनि बे एरियायाव इसोरा बेसेबांसिम बेबादि मोजां समखौ होबावगोन जों मिथिया गुबुन जायगायाव जोङो नुबाय जे गोबां घटनाफोर जागासिनो दं आङो लासैनो बुंनो थांगासिनो दं आरो संसारनि बायदि बे नलेजफोरखौ लानानै आङो नोंथांमोननि सिगाङाव
गोबां बुफ्रुसारनो आङो बांद्राय गोनांथिखौ नुहुराखै मानोना बुङोब्ला नोंथांमोननि बे मण्डलियाव गोबाङानो गियानि गुनि मेलेमजिबि इन्टेलेक्चुवेल मानसिफोर दङ निउसफोरखौ नायो आरो गोबां नलेज दङ थेवबो बाइबेलनि बाथ्राखौ लानानै जोङो नायलांगोन आङो बेखौ नुनो हादोंना गोबां मानसिफोरनि माइन्डआव थारैनो बे दङ जे गोबाव सम दंबावो जिसु फैनांगौआ बेनिखायनो गोसो बादि समखौ बिथायदों देयर इज अनलि टु लाइफ्स ना one is for माने फिजिकेल डेथ स्पिरिचुवेल डेथ बे मोननै लाइफ दा बिथांमोननि बेबादि फोथायनायखौ जोङो बिजिरनानै नायोब्ला संसारा माब्लाबाबो जोबनाय नङा बिसोरनि थाखाय नो सेकेन्ड कामिं जागायजेननाय संसारा माबादि सृष्टि जाया मानसिया बबेनिफ्राय फैदों आरो जोङो एन्ड पार्टखौबो मिथिगौ जोबनाय पार्टसिम जोङो मिथिगौ मानसिया मा जाहैगोन बबेसिम सहैगोन बेसेबां गियानि हालेलुया बेनिखायनो बे गियानखौ लानानै जोङो बाइबेलनिफ्राय जोङो सावरायफिननो गोनां बे नङा जे नोंथांमोननि मण्डलियाव बे जिसुनि फैनायखौ रावबो मिथिया बे नङा मिथिगौ नाथाय बेखौ जोङो दा आलार्ट जानायनि रेडि जानायनि थाखाय जोंनो टाइम टु टाइम बेखौ जोङो सावरायनो गोनां आरो आङो बाबुमोन नानिमोनखौबो आं खावलायदों बे बिसयफोरखौ मिथिनो थाखाय जोबोद सांग्रां जानांगोन आरो जोङो दा बेयाव फरायदोंमोन 2 पिटरनि 3 बालाबनि 9 सारियाव ख्रिस्ट'आ खायसेया सानो फोरबुआ गावनि समाय लानायखौ मावनायाव गोबाव खालामबाय नाथाय बे नङा बियो नोंसोरखौ सैसोनानै थादों सोरबा सोरबाया सानदों बै समावबो सानदों आरो दासिमबो सानदों बाइबेलाव फुरा प्रफेसि दङ माखासे बिसयफ्रा जानानै थांखाबाय नाथाय माखासे बिसयफ्रा प्रफेसि जागोनफोरखौ लिरनानै दङ आरो बेयावबो जोङो नुनो मोनदों जे बै समनि मानसिफ्राबो जिसुआ फैनायाव गोबाव खालामबाय आरो दानि मानसिफ्राबो हे मा बाथ्रा जाखो मा खोन्थानाय जाखो समनि गेजेराव खोन्थाबायग्राफोरखौ गोबां युथ्सफ्रा गोबां इसोरखौ मिथियै मानसिफ्रा साननो हागौ जाम्बा जाम्बिनि बाथ्राफोरसो बेफोरो माब्लालाय संसारा जोबफेर माब्लालाय जिसुआ फैफेर बेबादि साननो हागौ नाथाय बाइबेलाव मा बुंदों जिसुआ फैथारसिगौ फैथारसिगौ नाथाय बियो सोरबा सासे आत्मानि थाखाय ओरैबादि सैथाबनानै दं बे हमथानानै दं इसोरनि बे सैथाबनानै दं होननायखौ आङो मेगन मोगसेबनानै जेब्ला देहेन खालामदों आङो ओरैबादि अनुभब खालामनो मोन्दों मोनदांजोबदों मेडिटेसनावहाय माने हाथाय अरख्रेनानै दङ बादि आङो मोन्दों फैथारसिगौ नाथाय सोरनिबा न'खराव बिफानि आत्माया गोमानानै दं सोरनिबा बिसाया गोमानानै दं दिनै जिसुआ फैयोब्ला सोरनिबा न'खराव बिफाया थालांगोन एबा बिमाया थालांगोन जोङो फरायनानै नुबाय 1 टिमथि चैप्टार 2 verse 4 आव इसोरनि हास्थायनाया बेनो इसोरनि हास्थायनाया मानो बयबो बासायजाथों आरो नंगौखौ मिथिथों होननानै रावखौबो बियो सासेखौबो संहार जाजानो लुबैया होननानै बुंदों जानो हागौ बेयाव जुथुमनायाव जिरायनायफोरनि गेजेरावबो नोंथांनि थाखाय जिसुआ फैनायाव देरि खालामदों नोंथांनि बिसालानि थाखाय फैनायाव जिसुआ देरि खालामदों संसारा जेखि सावराया मानो जे संसारा जोबबा बहा जिसु फैगोन जेखि उरा बाथरि बिसोरो रायलायबाय थाया मानो नाथाय जोंनि गेजेराव जों मिथिगौ जे जिसुआ सानसे निस्सय फैगोन आरो बे गांनैनि पिटरनिनो 3:10 बुंदों नाथाय फोरबोनि बे साना सिखाव बादि फैगोन बे सानाव नख्राङा गिथाव सोगोमनानै गोमागोन सान नखाफोर आरो हाथरखिफ्रा अराव गिलिगोन बुहुम आरो बेयाव दंनाय मानियाबो खामग्लिजोबगोन अब्ला
संसारा दिनै सावरायदों गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बुंदों फाग्ला फाग्ला मा बाथ्रा बेलाय संसारा माब्ला जोबफे बाइबेलाव रोखायै दङ अनजाग्रा फंबायफोर बिनानावफोर ख्रिस्ट'जों अनजाग्रा बिमा बिफाफोर बे संसारा अलरेडि अरजों खामग्लि जानायनि थाखाय दोनखाजाखाबाय संसारा गमामायैनो संहार जागोन नाथाय रंजाथाव बाथ्रा संसारा अरनि थाखाय दोनखाजाबायब्लाबो जों जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय जोंहा जोबोद रंजानांगौ दं आरो जोंहा जोबोद इसोरखौ बाख्नायनांगौ दं नाथाय जायफ्रा बाइबेलाव देहेन दं इसोरखौ गिग्रा बिफाफोर बिमाफोर इसोरनि दास दासिफोर दं इसोरखौ गिग्रा लाइमोनफोर दं नोंथांमोना मिथिखागौ बे संसारा थाबैनो जोबनो थांगासिनो दं जिसुआ थाबैनो आंखौ लांनो फैगासिनो दं बेखौ गोबाङानो आलादाव दङ आरो दिनै जिसु फैनायनि थाखाय जोंनो मा साइन नांबावगौ मा सिन नांगौ बेखौ आङो गाबोननि मेन सेसनावबो नायगोन आरो दिनै आङो माखासे बिषयखौ बुंनो हास्थायदों 2000 मोननायनि सिगां जोंनि गोसोफ्राव बयबो एसे बांसिन रंजा दङमोन आं दाबो गोसोखाङो 2000आव संसारा जोबसिगोननो होननानैहाय बुंजेननाय खोनादों आं जेब्ला क्लास 8 क्लास 9 सिमाव फरायदों जेब्ला 2001 जादों 2000 जादों 2000 मोननाय लोगो लोगो 2001 निफ्राय गिथावथाव जाथायफ्रा बांसिन जादों अनजाग्राफोर आंनि बिथाङा निउस फरायग्रा आरो निउस जोबोद नायग्रा मा इयाराव मा जाथाय जादों बिथाङा माखासेखौ लिरनानै दोनो आरो हिस्ट्रि टिचार बिथांनि हिस्ट्रि साबजेक्टआव स्टुडेन्टसफ्रा थांनाय बोसोराव 8 जन लेटार मोनदों ओरैबादि बायहार्ट खालामनो हागौ इयार मानसिनि नाम माबा माबि बिथाङा माखासेखौ निउस पेपाराव मोनला बै समनिफ्रायनो खागजखौ निउस पेपारनिफ्राय हाख'नानै बाइबेल खाथियाव दोनजाबग्रा बियो गोनांथि जायोब्ला बेजों बुजाबफानानै खोन्थायो बिथांनि बेबादि गोबां निउस डेटा कालेक्शननिफ्राय जोङो नुनो मोनबोदों 2001 निफ्राय संसाराव बायदि रोखोमनि गिथाव जाथाया जासिनबोगासिनो दङ 2001आवनो जोङो मिथिनो मोनो आमेरिकायाव वर्ल्ड ट्रेड सेन्टार बुहुमनाङै जे मोनसे मिथिजानाय वर्ल्ड ट्रेड सेन्टार दंमोन बेखौ आल कायदानि ग्रुपआ एर'प्लेनजों हिट खालामदों आरो बिनि उनाव जोङो नुनो मोनबावदों बायदि रोखोमनि गोदान नियम नोंथांमोनाबो मिथिखागौ लाइमोनफ्राबो नलेजाव दंखासै जानो हागौ हौवाजों हौवा हिन्जावजों हिन्जाव मेरेजखौबो कर्टआव एलाउ होबाय होननानै दिस इज कमप्लिटलि अपोजिट टु द बाइबल इसोरा गिबियावनो समायना रमायनायै हौवा हिन्जाव दादों आरो मेरेज लाइफ हाबाया ओरैबादि मोनसे गनायजाथाव इसोरजों अर्डेन होजानाय इसोरजों मोनसे फसंजानाय होजाखानायखा नाथाय दा सरकारा मा बुंदों हौवाजों हौवा हिन्जावजों हिन्जाव थानो जुदि खुसि दङब्ला थाथों नैबे आयेना फैबाय आं गोबां समाव नांगौ जानायलाय आं इउटुबफ्राव थाङो बे लेसबियान हम'सेक्सुवेल माखासे बिषयफोरखौ नायनानै आङो स्टाडियाव थायो गोबां समाव नुनो मोनो गोबां सिख्लाजों सिख्ला हाबा लानाय दंसै सिटिसफ्राव एलाउ जाबाय अब्ला नायदो इसोरनि बेरेखा मावनाया बारा जाबोदोंना जाबोआखै आरो जोङो नुनो मोनबावो नै दिनै गाबोननि समावहाय गाज्रिया माबादि बांबोदों हाबा जाखानाय हौवा हाबा जाखानाय हिन्जाव बांसिनै जोंनि बर' हारिफोरनि गेजेराव नुगासिनो दङ
बेबो सिमां मोगथां मानो इसिबां रेपिडलि ओरैबादि स्पिडलि बे खामानिया जागासिनो दं आरो आङो 2010 आवहाय मिज'रामाव दंहैयोमोन मिज'रामाव आङो प्रथम ड्राग्स एडिक्टेड जानायफोरखौ नुहैदों आंनि बिसायजों आंजों जोङो मिशनारि जानायखाय जोंखौहाय मिज'रामावहाय फान्ड राइजिंनि थाखाय थिनहरदों अरुणाचलावबो जोङो दङमोन बिनि उनाव मिज'रामाव जेब्ला थांदों समनि गेजेराव जोङो डोर टु डोर डनेशन मिशनारि फान्ड राइजिं खालामनो डोर टु डोर थाङै थाङै जेब्ला लामा थाबायबोयो हाथाय बाजार जोङो बारस'लांनो गोनां जायोमोन हाथाइसालियाव आङो ड्राग्स एडिक्ट जानाय मोदोम बुफबनाय आथिं बुफबनाय आखाइ बुफबनाय मोखां बुफबजोबनाय आङो नुदों बे समावसो फार्स्ट टाइम आङो खोनाफेरदों ड्राग्स जों बेबादि मानसि नस्थ' जानाय आंनि नेकेड आइसजों आंनि लांदां मेगनजों आं हजोंसो नुहैजेनदों ओमफ्राय बे समाव आङो गसंनोनो रोंलायाखै गिखांनाय फैदों ड्राग्स माबादि ड्राग्स बेलाय बिनि उनावहाय माखासे ड्राग्स एडिक्टसजोंहाय नस्थ' जानाय थैहां मानसिफोरखौ मोनसे सेमिनार खुंनायावहाय इसोरनि बाथ्राखौ नाजावनाय परिबर्तन जानाय सानै खानाय गोलाव गोलाव लालायनाय खिन्थु परिबर्तन जानाय बे मानसिफोरखौ जोंनि आसामाव सुरिबारियाव जों सेमिनार खुंनायाव लाबोबाय बिथांमोनखौ टेस्टिमनि होहोनो आङो ड्राग्सनि सोमोन्दै नागालेण्ड मिज'राम ओरै साइडनिफ्रायसो खोनादोंमोन नाथाय आङो गिदिंबाय आरो जोंनि जायगायावबो जों नुनो मोनबाय मानो इसिबां स्पिडै बे निसा बुस्थु बाहायनाय ड्राग्स बाहायनाया बेबादि गोसारजोबखो सोमोनांथाव अनजाग्राफोर बुंलांनांगौब्ला गोबां दङ जोङो आर'जआव सहाय होयो हिसाबै गोबां बिमा बिफाफ्रा फन हरै हरै गाबो सोरबाया गावनि ड्राग्सजों नस्थ' जानाय क्लास 7 आव फरायनाय क्लास 6 आव फरायनायखौ लानानै थाङो नायदो मेगनफ्रा गोमोजोबसै रोदा रुदु माने केमिकेल साबजोब्बाय ड्राग्सनि गुवाहाटीयावहाय बे गासै केमिकेल्सफोरखौ बिजानुफोरखौ बख'नो खनसे ट्रिटमेन्टआव 20,000 30,000 गारनाय बिमा बिफाफोर जोंनाव थांनानै प्रार्थना खावलायनाय दं दा बेफोरखौ नायोब्ला बेसेबां माबादि गाज्रि जाबोगासिनो दं अनजाग्राफोर बेफोरबो मोनसे आनगडलिनेस माने जोबनाय सानाव मा जागोन बेफोरखौ जोङो नुनो मोनो गांनैनि तिम'थिनि 1निफ्राय जोङो फरायलांब्ला जोङो नुनो मोनगोन जोङो दसे फरायनानै नायनि आं बेफोरखौ मानो लाबोदों होननानै बुङोब्ला जोङो सावरायनि जे जोबनाय सानफोरनि सिगां जेब्ला जोबनाय साना सफैगोन बेफोर गासैबो जाजोबगोन होनदों अब्ला बेफोरो जाजेनगासिनो दं एबा जाखाबाय होमब्ला जों मा बेसे गोबाव सम गोलाव दंबाव होननानै जों साननो हाबावगौ निस्सय जोङो मिथिनो मोनो समा बारा गोबाव गैलिया 2 टिम'थि चैप्टार 3 verses 1-2 ओरै गाहायाव फरायलांब्ला जोङो नुनो मोनो जोबनाय सानफोर बे बाथ्राखौ गोसोआव ला जोबनाय सानफोराव गोब्राबथार सम सफैगोन गोब्राब जाबाय बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ माबादि कन्ट्रल खालामबावगोन माबादि फोसाबबावगोन नोंथांमोननि बे जायगायावहाय फरायनायाव गोसो होग्रा एजुकेशननि भेलुसफोरखौ मिथिग्रा गोबां लाइमोनफोर दं जानो हागौ फरायनायाव गोसो होग्रा फिसाफोर दं नाथाय गोबां जायगाफ्राव दङ फरायनायखौ मुंबो सानै एजुकेशननि भेलुसखौ मिथियै फिसाफोर दंसै मबाइलजों ड्राग्सफोरजों सोबनाय जानायजों ओरैबादि स्कुलाव थांनो गोसो जायै दंसै जोंनि स्कुलावबो लकडाउननि सिगां सासेबो गथ'फोर थांखु जाग्रा गैयामोन लाभ अफेयार्स माने मोजां मोनलायनाय सासेबो जों खोनायामोन दासिमबो जाजेनदोंब्लाबो जोङो स्ट्रिक्टआव दं नाथाय लकडाउननि उननिफ्राय जोंबो नुजेननो हमबाय जोंनि एरियायावबो ओरैबादि हेभि लोंनाय जानाय क्लास 3 आव थानाय गथ'फोर फरायनाय गथ'फोर बिसोरनो जानो सोबनो हमजेनबाय बिमाफ्रा ओरैबादि
ओरैबादि दुखु ओरैबादि गोब्राब मोनबाय बे फिसाफोरखौ माबादि कन्ट्रलाव दोनबावगोन मानोना बुङोब्ला बाइबेलाव बुंखादों गोब्राब सम सफैगोन मानसिफ्रा गावखौल' अनग्रा रां लुबैग्रा दुग्गा थिफुदला निन्दिग्रा बिमा बिफानि बोसोन लायै हामबाय होननाय गैयै धोरोमिया अननाय गैयै बेंज्लायनाय गैयै नंखाय रायग्रा गावखौ हमथानो हायै गिथावना मोजांखौ हामजायै फोथाय खेबस' मानसि सिथारग्रा दुबगां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ मोजां हामजासिनग्रा जागोन अलरेडि बाइबेलाव लिरखाजोबजानानै दङ जे जोबनाय सानफ्राव थारैनो बेबादि गोब्राब जागोन आन्दायनांगौनि बोथोर गैबावला हाबाब उमुखाया मानो आंनि न'खरखौ बेबादि अननाय बानाय खालामखो बे जोबनाय समफोराव गोग्लैनांगौ गोनाङा बिथांनि थाखाय हाबाब आरो जों आन्दायनांगौ गैबावलिया उमुकनि फिसालाया मानो इसिबां थिफुदला जाखो अलरेडि दंखायो जे जोबनाय सानाव जोबनाय समफोराव थिफुदला जागोन आरो जोङो मण्डली दैदेनगिरिफ्रा एबा इसोरनि हाबा मावग्राफ्रा जोङो सोमोनांनांगौ गैबावलिया मानो खालि रांनि थाखायल' खारबायग्रा जाखो मानो गिर्जाखौ गोसोखांनो रोङै जाखो मानोखौ बुंनो गोनांथि गैबावै जाबाय बे अलरेडि एन्सार्सफ्रा फिनना बिनि उत्तरा जोंनो होजाखाबाय दा मेन बिसयखौ जोङो नुनो हायो जे जोबनाय समाव बेफोरबादियानो जागोन आरो रमनि 1.Jwbnai 28 पदनिफ्राय जोङो फरायब्ला नुनो मोनगोन रम 1.Jwbnai 1:28 निफ्राय रमनि 1:28 जों फरायनो बे मानसिफ्रा इसोरनि नंथारगौ गियानखौ नाजावनो हामजायैखाय बिसोर मावनो नांथारैखौ मावनाय बादि इसोरा बिसोरखौ गाज्रि इनाय गोसोनि मानसिफोर जाहोबाय दा इसोरजों फेंजायै गोबां मानसिफोर दङ इसोरा नेदों हास्थायदों मानसिया बासायजानायखौ मोन्थों होननानै नाथाय मानसिफ्रा ओरैबादि अहं जालांबाय जिनाहारि पाप मावनायाव गोजोननाय मोनग्रा जाबाय रांखौ नागिरनायाव गोजोननाय मोनग्रा जाबाय थिफुदला जानायाव ड्राग्स बाहायनायाव थगायसुला जानायाव इसोरजों बानजायजायै फेंजायै जानायखाय इसोरा लास्टआव मा खालामनो गोनां जादों नै अनजाग्राफोर बिसोरखौ गाज्रि इनाय गोसोनि मानसिफोर जाहोबाय दैट मिन्स इसोरा बिसोरखौ मावहोदों बे नङा God is surrendering now one way इसोरा बिसोरखौ हगारनानै होबाय गोसो बादि सोर मा मावो मावथोंसै उननि सारियाव बुंगासिनो दं बिसोरनि गोसोआ गाव गाज्रि साननाय गाज्रि जानाय लुबैनाय आरो गाव इनाय खालामज्लायनाय गावजों गाव इनाय खालामज्लायनाय मगन साज्लायनाय सिथारज्लायनाय बुज्लायनाय सोलैज्लायनाय आरो गुबुननि जेंना गाज्रि साननाय आरो रायखोमानायफोरजोंनो सुफुंबाय मानसिफोरनि गोसोआव बेफोर गासै गाज्रिया सुफुंजाबाय नंबां जाबां रायज्लायग्रा इसोरखौ मुगैग्रा निन्दिग्रा दुगा थिफुदला गाज्रि सानग्रा बिमा बिफाखौ मानियै साननो रोङै जबान लाखियै अननाय एबा अनखांनाय गैयै जायो मानसिखौ इसोरा सारेन्डार होबाय होनदों हगारनानै होबाय सोर इसोरनि बोसोनजों बानजायजायै इसोरनि लिंनायखौबो खोनासंनो हायै थाल लानो रोङै मानसिफोर इसोरा बेराफारसे हगारनानै होबाय आरो बेराफारसे सैताना ओरैबादि गोख्रोङै मानसिनि जिबनाव खामानिखौ मावगासिनो दं दा बेबादिनो जोङो मिथिनो मोनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बे सिनफोरखौ जोङो नायोब्ला जोङो मिथिनो मोनबाय जिसुनि सेकेन्ड कामिं
खाथिथारसै आरो जिसुनि सेकेन्ड कामिंनि सिगां रेपचार जाग्रोगोन बे रेपचारा खाथिसै मा सिन जागासिनो दं बर्तमानाव नोंथांमोना जायफ्रा निउसखौ नायदों नुखाबाय आरो नोंथांमोनाबो मिथिगौ तुर्की आरो सिरियायाव माबादि बांग्रिं जादों 55,000 dead body is found 55,000 गोथै सहखौ मोनबाय आरो हाजार मानसिफोरनि डेड बडिखौ दासिमबो मोनाखै 18,000 सिटिसनि बिल्डिंसफ्रा डिस्ट्रय जाबाय डेमेज जाबाय आरो जे बिल्डिंफ्रा दाबो थाबथानानै दं बे बिल्डिंफोरखौबो डेमलिश खालामजोबनानै देख्रुबजोबनानैसो गोदानै लुफिननांगौ जानानै दं होनदों आरो बे जोङो उन्दै समावसो खोनादोंमोन माथो सानसे समाव ओरैबादि बांग्रि मावगोन मानसिया हायाव गोदोलांगोन बिल्डिंफ्रा हायाव गोदोलांगोन थारैनो जोंनि खोमाजोंनो जोङो नुबाय खोनाबाय आरो जोङो गोजानखायसो खाथिब्लाथ' जोंबो जोंनि मेगनजों नुगौमोन ना ने आरो जोङो निउसफोरनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों जों नुबाय फेसबुकनि गेजेरजों जोंनि मेगनजोंनो जों नुबाय होननानै हमनानै लादो 90 feet गोथौ दबैदोंनो बिल्डिंसफ्रा 90 feet आङो आंनि मानगोनां बेसाइनाव सोंदोंमोन 90 feet बेसे गोथौथो जायो होननानै जोंनि स्कुल बिल्डिंआ 3 थाला नालाय 3 थाला बे 3 थालाया खय फिटल' जायो होनदोंमोन 35 फुटल' 3 थाला बिल्डिंआ 35ल' ओमफ्राय जे बांग्रिं जादों दा तुर्कीयाव आरो सिरियायाव 90 feet गोथौ ओरैबादि गोथौ दोबैलांदों अब्ला नायदो इसोरा दिन्थिखाबाय अनजाग्राफोर फिसा हिन्जावफोर जोहोलावफोर लाइमोनफोर आरो जों बयबो बाइबेलखौ मिथिनाय बिफाफोर बिमाफोर जोङो मिथिनो हाबाय नंमारगौ थाबैनो जोबनाया फैगासिनो दं आरो मानसिनि गाज्रि जानायनि सोमोन्दै जोङो बेयाव फरायनानै नुबाय आरो मोनसे बिसयखौ आङो बुंदेरनो हास्थायदों कारापसन माबादि जोंनि समाजफ्राव एबा जोंनि हादोराव स्टेटआवनो जा एन्टायार जोंनि इन्डियायावनो जा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव कारापसन जाबाय बेक्तिगत जिबनावबो कारापसन जाबाय कारापसन सोलिगासिनो दं आरो मानसिनि अना खाना गुबुनखौ सिथारनाय एबा गुबुननि इनाय खालामनाय बेफोरखौबो जोङो नायोब्ला नुनो मोनो जोंनि जानालि जोंनि स्कुलनिफ्राय एसेल' थाङोब्ला मोनसे गामि दङ बे एखे बाजारखौनो जोङो जायो बेयाव सासे बिमाया गोलै सारिनो थाखाय काजलगाव हस्पिटालाव लाबोजादोंमोन बिथाङा मा होनो आंनि बिसाया गोबावनो रायलायबाय थाहैदों जेब्ला सिजारिननि ड्रेस गानहोयो बिबनां जानाय बिनानाव जानाय न'खरनि मानसिफ्रा सिजारिननि ड्रेस गाननाय नुनाय लोगो लोगोनो गाबदों माबा जासिगोन नामा होननानै ओमफ्राय प्रेगनेन्सि बिमाया बे जोनोम होगोन बिमाया जाम्बिफोर मानो गाबलाबायनांगौ आं जेबो जायाना दागाब होननानै रायदों जाहैदों मिनि खैरोनो जोबनायाव जेब्ला हाबहैयो जोब्राब बियो थैबाय दा इनभेस्टिगेसनाव दंगासिनो दं केस सोलिगासिनो दं बिथांमोना बिजिरदों माबा मोनसे बेयाव दङमोन होननानैहाय दा आं बिदि जाथारदों होननानै बुङा खिन्थु बिथांमोननि गामियाव सावरायनायखौ आङो खोनानायखाय बुंदों माने माबा मोनसे खालामनानै बेबादि जादों होननायखाय दा बिथांनि जिबनावल' नङा हस्पिटालफ्राव नायदो हस्पिटाल गोबां हस्पिटालाव जोङो दिनै गाबोन थांनो गिखांनाय मोनसै दा कर'ना भाइरास बे कभिड-19 एसे स्रि जानायखाय जोङो एसे बावगारलांनायखौ मोनबाय नाथाय बै समनि बाथ्राखौ गोसोखाङोब्ला हस्पिटालसिम थांनो जोंहा माबादि गिनाय फैदोंमोन फिसा लोमजाब्ला बिमाफ्रा गाबग्रोबायग्रोदों ओरैबादि गाबग्रोबायदों मानो होनना बुङोब्ला
हस्पिटालसिम थांनो गोसो गैया मा जाहैगोन नो एनि सिकिउरिटि ओरैबादि गिखांनाय गोबां बेबादिनो अनजाग्राफोर आं जेरै दहाय बुंबाय धमक धमक बेबादिनो मा समाव मा जागोन बे जालांबाय थानायखौल' जोङो नुलांसिगोन आरो जोंनि बे एरियायाव बेसेबांसिम बेबादि मोजां समा सफैगोन जों मिथिया आं दासिमबो जोंनि बे एरियाखौ जोंनि बे जायगाखौ इसोरा ओरैबादि अनदों होननानै आङो बुंनो सानो आरो ना अनजाग्राफोर जोंनि बे जायगाया ओरैबादि आशीर्बादनि जायगा ना बेदर जानाय लोंनाय माइ दै मैगं थाइगंनि जेनिबो आंखाल गैया आङो गोसोखाङो जेब्ला बेंगालराव दङमोन आसामनि ओंख्रि लाफा गोसोखांनाय आलु गोरलै गोरलै जानो लुबैनाय ओरैबादि फाग्लि जाहरखायोमोन ओरैबादि मोजां मोनो जेब्ला मिज'रामाव आं थांबाय आङो सोमोनांहैदों दैफ्रा बेसेबांबा गुसु गुसु थिनानै दोननांगौ रन्दैफोरखौनो फायखानायाव बाहायनो थाखाय आवथायनानै दोनजोबनांगौ ओरैबादि खस्थ' दैनि थाखाय जायगा जायगा जेब्ला गसाइगावसिमाव फैफिनदों न' मालिकआ बुंदों दै बासिया मैयानिया गारनानै लाद' गोदान सोद' नै दैयाबो बासिया थालायो सानदों आङो मानोना बुङोब्ला मिज'राम मास मोनसे 2 मास 3 मास गाहाम जोङो स्टर आप खालामनानै लायो दोननानै लायो ओमफ्राय बे जायगायाव जेब्ला आं फैफिनदों ओरैबादि आङो सोमोनांदों गोजोननाय मोनफिनदों जोंनि जायगाया इसिबां बेबादि खानान हादर बादि आरो आंनि मानगोनां बिसाया आसामाव फैनाय लोगो लोगोनो बिथाङा गामियारिफोरखौ बुंदों आं बे जायगायाव 5 बोसोर थाब्लानो आं माहाजोन जागोनलै होनदों 5 बोसोरानो नांस्लाबाखिसै गमामायैनो बिथाङा मावख्रुबनायजों इसोरखौ गिनायनि सायाव मावख्रुबनायजों आरो बेबादिनो इसोरनि बोरखौ मोननानै दा जामारबायबो गोबां गरिब गुन्द्राफोरनि बिफा होननानै बिथाङा गाबज्रि जाबाय दा बेबादि आं मा बुंनो हास्थायदों होननानै बुङोब्ला दासिमाव इसोरा जोंनि बे जायगायाव अनगासिनो दं नाथाय जोंनि जायगायावबो बेबादिनो गोजोनै थाबाय थागोन जों बेखौ बुंनो हाया इसोरा जानो हागौ नोंथांमोननि चिरां डिस्ट्रिक्ट जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट जोंनि माबा मोनसे गामियारिफोरखौ लामा नायनानै दङ अनखांनानै दङ दा बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आङो गोबावखौ बुंनो हास्थायाखिसै इन्ट्र'डाक्टरि हिसाबै सुंद'यै जे जोङो निस्सय जोबनायनि मुगायाव फैथारखाबाय साइन माखासे सिन जानायफोरखौ बोथोरनि गोब्राब जाबोनायफोरखौ जोङो बिजिरबाय आरो नायबाय आरो बिनि गेजेराव आं बेखौनो थुलुंगा होनो हास्थायदों अनजाग्राफोर नो डाउट गोनो गोथो जानाङा गिनाङा रेपचारनि टाइमाव जायफ्रा लांखोजागोन ट्रिबुलेसन जे महाक्लेश गिलु बालु सैनांगोन बेयावबो जोङो लोगो मोननाय नङा हालेलुया बेनिखायनो बे रेपचार जानायनि समाव जोङो सैनांगौ रेपचाराव जोङो थांफानो मोननांगौ बेनो जोंनि थांखि आरो अलरेडि बुंनो थाङोब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय थैखाबाय जोङो बेखौ नेनानैल' दङ दा जायफ्रा सोरबा सोरबा नेनानै थानायफ्रा इसोरनाव कुइसन खालामदों जानो हागौ मानोथो इसोरालाय गावनि समाय लानायखौलाय जाफुंहोआखै मानोथो दाबो फैदिया मानो जिसुआ दाबो फैया मानो रेपचारा दाबो फैया बाइबेलाव थेसलनियाव लिरदों रेपचार जागोन मेगन मोख्रेबसेयावनो जोंखौ लांफैगोन होनदों माथो दासिमबो लांफैया बे सोंलुआ गोबां रेडि जानायफोरनाव थानो हागौ नाथाय उननि लाइनाव बुंदों बियो गावनि समाय लानायखौ हलाय खालामा नाथाय बियो सैनानै थाथ'दों नेथाबथारदों बै उमुखिनि न'खरा उमुखनि आत्माया जाहाथे आंनिथिं गिदिंबोफिनो गोसो सोलायनायाव फैयो बेखौ इसोरा आसा खालामनानै एबा नेनानै दङ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आङो लिडार्सफोरनि थाखाय स्पेसियेल प्रेयार खालामनो थांगासिनो दं दान्दिसेनि उनाव बिनि सिगां जों बयबो मेगन मोख्सिबनि